बे जाहैबाय mwinamataनि फांसननि खामानि सोलिगासिनो दायो फिरफिला बिरहोग्रा जितु जायगा बे जायगाखौ फोसाबगासिनो फिरफिलाखौ गाबोन बिरहोगोन आरो प्रग्रामाबो जोंना गाबोनसो ओमफ्राय दिनै माने जायगाफोरखौ बानायखाबाय आरो ओइ ओइ दारियावला बिबेक एक्टर आरो सुंथा माब्ला फांसना mwinamataनिया दिनैनिफ्रायमोन फाक्सयबाय अखा हानानै नंगौ माला फावसैख' गाबोन लाबाय गाबोन लाबाय गाबोनानोखा कुनाल गयारि आरो बेखि दङ बिजित गयारि आरो दिदोम हाज'वारि नङा बसुमतारि खोमा इसा आरो बै जाहैबाय लादु सिं कसारि बेयाव फिरफिला बिरहोनाय जागोन आरो नै माने मोनायाव बारहुंखा फैदोंमोन नालाय बुख्लायजोबदों एकदम बिरखारजोबदो तिरपालफ्रा जोबदो ओमफ्राय दायो गोदानै बानायगासिनो ओमफ्राय स्टेजआ बेनो स्टेजखौ खिन्थु मानिनांगोन मोनायाव बारहुंखायाबो जेबो बानायनो हायाखै जायफ्रा फांसन नायनो फैनो गोसो गुदुं जानानै दङ बिथांमोना सिन्था दाखालाय जोंना स्टेजआ जेबो जाखाया हाजार बारहुंखा फैबाबो मोजाङै बानायखादों आरो नै बेयाव तिरपालबो होखादों सायाव बायसान्स जुदि अखाफोर हायोब्लाथाय थानो हागोन आरो सिङाव थानो हागोन जेबो प्रब्लेम जानाय नङा ओंखायनो जोंहा जेबो बारा जिंगासिनांगौ गैया होननानै आं सानो दा जायफ्रा नायनो गोसो गुदुं जानानै दङ फैबानो जाबाय गाबोन जोंहा दङ मेथाइ रोजाबगिरि हिसाबै हिमांशु नलबारिनिफ्राय आरो मोसाखावरि हिसाबै दङ ददेरे डान्स ग्रुप जों सिमलानिफ्राय प्रग्रामा जोबोद मोजां जागोन दिनै ओरैनो बादायलायनाय दङ मोसानाय बादायलायनाय दङ मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनाय दङ दा बादायलायनायखौबो सोरबाफोर नायनो गोसो गुदुं जानानै दंब्ला नायफैनो हागोन आरो सोरबाफोर बादायनो गोसो गुदुं जानानै दंबा बादायलायफैनो हागोन दा जेखियानो जाया मानो गाबोन दे जोंनि मेइन प्रग्रामा गाबोन आरो बयखौबो फैनो थाखाय खावलायबाय